खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे नोंथांमोना लाइक आरो शेयार खालामना होदे लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो रेशन कार्डनिसो मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दङ दे लोगोफोर, नोंथांमोना बे रेशन कार्डजों मा बेनिफिट्स मोननो हागोन नैबे 2026 मायथाइयाव दे लोगोफोर। 2026 मायथाइयाव नोंथांमोना मा बेनिफिट्स मोननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांनि दे लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो। गिबियावनो नोंथांमोनहा रेशन कार्ड थायोब्ला 5 केजि नोंथांमोना माइरं मोननो हायो। बेसेयाव? साबैसेयाव? नोंथांमोना सासेयाव 5 केजि खरै, गांसे रेशन कार्डजों सासेयाव 5 केजि खरै नोंथांमोना गिबियाव माइरं मोननो हायो आरो लोगोफोर। नोंथांमोननि न'खराव जुदि साबा फेमिलि दंबा नोंथांमोना 25 केजि मोनगोन बेबायदि, बेथ' दा सोलिबाय दं। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दालि, सिनि आरो बेवहाय संख्रि नोंथांमोना मोनगासिनो दं आरो लोगोफोर। दा बेनि अनगायैबो आरो आसाम गभर्नमेन्टआ नैबे 2026 मायथाइनिफ्राय बेवहाय मा खालामदों, नैबे मानि जि सरकार, बे सरकारा मोनबा आरो बेनिफिट्स माने बेवहाय दाजाबदेरबावना होदों दे लोगोफोर नैबे रेशन कार्डजों लोगोसे। दा बेफोर बेनिफिट्सफ्रा मा मुलाम्फाफ्रा मा बेखौ आं नोंथांमोननो फोरमायलांनोसै लोगोफोर। नोंथांमोना गिबियावनो 5 लाखसनि हेल्थ माने नोंथांमोना आयुष्मान कार्ड नोंथांमोना मोननो हागोन आरो लोगोफोर दै, नैबे मानि सरकाराव आरो लोगोफोर। बेवहाय गिबियावनो नोंथांमोना 5 लाखस नोंथांमोना बेवहाय मा मोननो हागोन, अनसुंथाइ नोंथांमोना बेमार नायजानो थाखाय आयुष्मान कार्ड नोंथांमोना आयुष्मान कार्ड बायदि नोंथांमोना मोननो हागोन आरो बेवहाय। गिबियावनो दे लोगोफोर नोंथांमोना आयुष्मान कार्डखौ मोनग्रोनो हागोन। 5 लाखसनि नोंथांमोना बेमार नायजानो थाखाय 5 लाखसिम जानाय जेसेबां बेमार, बे बेमारखौ नोंथांमोना नायजानो थाखाय 5 लाखसनि नोंथांमोना हेल्थ मानि बेवहाय मदद मोनगोन आरो लोगोफोर। नैथियाव लोगोफोर नोंथांमोना अरुण'दय मोनगोन। आरो जाय बिथांमोननि न'खराव जुदि रेशन कार्ड गैया, सिगांनि भिडिअफ्रावबो आं नोंथांमोननो फोरमायनानै होखादोंमोन दे लोगोफोर। नोंथांमोननि न'खराव जुदि रेशन कार्ड गैयाब्ला नोंथांमोना अरुण'दयखौ मोननो हानाय नङा लोगोफोर। नै बेवहायबो बिथांमोना फोरमायबावनानै होखाबाय। नोंथांमोननि न'खराव जुदि अरुण'दयखौ नांगौबा, नैबे मार्चनि 10 तारिखआव नोंथांमोना जुदि अरुण'दयखौ मोननो हास्थायदोंब्ला नोंथांमोननि न'खराव मा जानो नांगोननो, अरुण'दय मोननो थाखाय नोंथांमोनाव रेशन कार्ड थाथारनांगोन दे लोगोफोर। आरो बेनि उनाव नैबेथ' 5 केजि राइस नोंथांमोना आं सिगाङाव दहाय फोरमायखाबाय, सासे मानसियाव 5 केजि खरै नोंथांमोना माइरं मोननो हागोन आरो लोगोफोर। आरो नैथियाव लोगोफोर नोंथांमोना नैबे आं दहाय खिन्थाखादों, नोंथांमोननि दालि, सिनि, संख्रि नोंथांमोना बेवहाय मोनगासिनो दं आरो मोनबायबो दं दे नैबेयावहाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना मा मोनबावनो हागोन, नोंथांमोना कुकिं गेस, नोंथांमोना जुदि रेशन कार्ड दङब्लाथाय कुकिं गेस मोननो हागोन दे लोगोफोर। जुदि नोंथांमोननि न'खराव जुदि रेशन कार्ड गैया, अब्ला नोंथांमोना LPG गेसखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दङ नैबे 2026 मायथाइयाव, बेनिफ्राय नोंथांमोना रेशन कार्ड थायोब्लासो LPG गेसखौ मोननो हागोन आरो लोगोफोर। दा बे LPG गेसखौ नोंथांमोना जुदि 1000नि बायनानै लाबोयोब्ला, बेवहाय नोंथांमोना बेसेबांनो साबसिडि हिसाबै 250 रांखौ नोंथांमोना साबसिडि हिसाबै मोनफिननो हागोन आरो लोगोफोर दै। जुदि नोंथांमोननि न'खराव जुदि रेशन कार्ड गैयाब्ला नोंथांमोना बे LPG गेसखौबो मोननो हानाय नङा। लोगोसे नोंथांमोना बेफोर गासै मोनबा जि मुलाम्फा, आसाम गभर्नमेन्टनि बे मोनबा मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो क्लियारलि फोरमायखाबाय। बेनिखायनो जुदि नोंथांमोननि न'खराव जुदि रेशन कार्ड गैयाब्ला बा सोरबा जुदा जानानै दङब्ला नोंथांमोना रेशन कार्डखौ एप्लाइ खालामनानै लाहैबानो जाबाय आरो लोगोफोर। नोंथांमोना रेशन कार्डखौ एप्लाइ खालामनानै लाब्लासो नोंथांमोना बे रेशन कार्डखौ मोनबासो बे नैबे 2026 मायथाइयाव बे मोनबा जि आसनि, बे मोनबा जि बेनिफिट्स बेखौ नोंथांमोना लानो हागोन आरो लोगोफोर दै। जुदि नोंथांमोननि न'खराव जुदि रेशन कार्ड गैयाबा नोंथांमोना बे मोनबा आसनिखौ मोननो हानाय नङा लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। आरो जुदि सोरनिबा न'खराव जुदि गोदानै हाबा जाफैनाय दङब्ला बा सोरबाफोर गथ' जन्म जानाय दंब्ला, नोंथांमोना जुदि रेशन कार्डआव सोसनजायाखैब्ला नोंथांमोना थाबैनो सोसननानै लाबानो जाबाय आरो। बेनि जि एड खालामनाय खामानि बियो सोलिबाय दं दे लोगोफोर। नोंथांमोनाबो एसे नोंथांमोननि दखानाव, जि दखानाव नोंथाङा रेशन जायो, बे दखानाव नोंथाङा एसे खौरां लाहैबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना बेवहाय एड खालामनायनि जि खामानि आरो मा डकुमेन्टस नांगौ बेखौ बेवहाय बिथांमोना फोरमायनानै हरगोन दे लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट भिडिअआव बेबायदिनो लोगो मोनगोन।